दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। लोगोफोर जोबोद साबायखर थाबाय क्रिएटर डेया इउटिउब चेनेलाव। दिनैनि भिडिअआ जोबोद सोमोनांथाव आरो हेफाजाब गोनां। बे भिडिअआव नोंथांनो आं खोन्थागोन गुगोल मेपआव गावनि फट', एड्रेस आरो लकेशनखौ माबोरै सोयो। लोगोफोर, नोंथांनाव जुदि दखान एबा हटेल दङब्ला गावनि एड्रेस, फट' आरो लकेशनखौ सोनो हायो, मानोना जाय कास्टमारआ फैनो नागिरनाया आन्दायालासे लकेशनखौ मिथिनानै फैनो हानाय बायदि। अब्ला बेखौ माबोरै सोनो गुगोल मेपआव होनब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, लाइक खालाम आरो शेयार खालाम। बेजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, बे खामानिनि थाखाय नोंथाङा मबाइलाव थाखानाय एप, बे जाबाय गुगोल मेप। बे एप्सखौ ओपन खालाम। ओपन खालामनायनि उनाव इमेलजों लगइन खालाम, एड्रेसजों लोगोसे। बिनि उनाव बेहाय मोनथाम डट दं, बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव गाहायथिं बोख्लायबो बेयाव मोनसे अप्शन नुनो मोनगोन, एड ए मिसिं प्लेस। अब्ला बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामब्ला बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा बेयाव प्लेसनि नाम होनांगोन, जेरै स्कुल, न', पार्क, स्टेशन, माबाफोर दखाननि नाम, मा मुं होनो बेयाव होनो नांगोन। नाथाय बयबो न'नि एड्रेस होयोब्ला मेपआ फुल जागोन, बेखायनो न'नि एड्रेसखौ एक्सेप्ट खालामनो नागिरा। अब्ला नोंथाङा न' खाथियाव माबा मोनसे दखान, स्कुल, मन्दिर एबा माबा मोनसे मुंदांखा जायगा दङब्ला बेनि नामखौ होनो हागोन। अब्ला आं दा सापागुरि बायला हटेलाव ओंखाम जादों, बेनि लकेशनखौ बेयाव होनोसै। बेयाव आं दं। जाय लकेशनखौ होगोन बेयावनो थानो नांगोन। जाय लकेशननि एड्रेस होदों होनब्ला आं बेयाव होनोसै बायला हटेल। नोंथाङाबो गावनि जायगानि नामखौ होनो हायो। बिनि उनाव बेयाव क्लिक खालामनांगौ गावनि लकेशनाव। बेयाव क्लिक खालामब्ला गावनो गाव लकेशनखौ लाबोना होगोन। होनबा नों जाय थानाय लकेशनाव दं एड खालामना होगोन। बिनि उनाव गाहायाव लाबोदो केटेगरि। गोबां केटेगरि नुनो मोनगोन। नोंथाङा मा केटेगरियाव नाम होदों सोनो हागोन। अब्ला बे ओंखाम जाग्रा दखाना रेस्टुरेन्ट जागोन, बेखौ होनोसै। बिनि उनाव एड फन, वेबसाइट आरो फटक्सफोर सोनो नागिरदोंब्ला सोनो हागोन। गाहायाव मोनगोन फट' आपल'ड खालामनायनि अपसन। बेयाव नोंथाङा दखान नङाब्ला खाथि खालानि फट' खेबनानै आपल'ड खालामनो हागोन। मानो होनब्ला सोरबाफोर कास्टमार फैयोब्ला सिनायनो हानाय बायदि बे जायगाखौ नेटआव नुदों होननानै नोंथाङा गावनि फट'खौ सोनो हायो, जेबो प्रब्लेम गैया। मानो होनब्ला नुब्लानो सिनायनो हानाय बायदि। आरो आपल'ड खालामनो सानाखैब्लाबो जेबो नङा। बिनि उनाव गोजौनि थिरनि सावगारियाव थुब्लानो गावनि एड्रेसखौ गावनो अट'मेटिक लाबोगोन। जेरै साबमिट खालामगोन अब्लानो आपडेट जागोन। दानिया बेयाव नायनो हागोन आंनि रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामबाय। दानिया बेखौ डान खालामदो। डान खालामनायनि उनाव नोंथाङा जेबो खालामनांला, गुगोल मेपआ बेखौ सार्च खालामगोन। नोंथाङा जाय एड्रेसखौ होदों थारैनो नंगौब्ला एड खालामगोन गुगोल मेपआ। अब्ला गुगोल मेपआव हाबदोंना हाबाखै बेखौ माबोरै नायनो? बिनि थाखाय नोंथाङा सिगांनि मोनथाम डटआव क्लिक खालामफिन चेक खालामनो थाखाय। दानिया बेयाव नुगोन इउआर कन्ट्रिबिउसन। बे बाहागोआव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव इडिटनि अपसनखौ नुनो मोनगोन, बेयाव क्लिक खालामबाव। दानिया नायनो हागोन जेरै आं होदों बायला हटेल, बियो फैबाय। बेजों लोगोसे बेयाव एड्रेस खोन्थाबाय आरो एप्रुभ जानायखौ दिन्थिना होबाय। जेब्ला आपल'ड खालामनाया पेन्डिं खोन्थागोन अब्ला एड्रेस लकेशन मिलायाखै जानो हागौ, नाथाय बेयाव एप्रुभ खोन्थाबाय। अब्ला बियो गुगोल मेपआव एड जाबाय आरो नायनो हाबाय। अब्ला लोगोफोर, बेबायदिनो गुगोल मेपआव गावनि दखान, न'नि फट' आरो लकेशन सोनो हायो। लोगोफोर, बे भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्था। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअआव लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।